फिसा गोमाजादोंमोन। सानै फिसानि सासे फिसाखौ सासे फिसाया सिथारनानै थैनि बाना बोहैहोदोंमोन। बे जोंनि बर' समाजाव जाफ्लेबाय थादोंमोन। बे गुबुन जेबो खोथा गैया। बेयो मात्र गावनि बेक्तिगत सार्थखौ जाफुंहोनायनिल' मोनसे सिमांमोन। जेखियानो जायाथों बेफोरबायदि सानगोथे साननायनिफ्राय दिनै जोङो उथ्रिसारनो हाबाय। गासैबो गोरोन्थिफोरनिफ्राय जोङो उद्रायनाय मोनबाय। बेनिखायनो जोंनि हारिखौ जोङो दिनै खर'नि दावहा मेलेमनि दावहाजों हान्जा सुरनायनि मिजिंजों जोंनि समाजखौ जोङो दिनै मावनो थांगासिनो दङ। बिटिआर हालामाव थानाय बर' आदिबासि बर' मुसलमान बर' अना बर' गासैखौबो लाफानानै जथायै जोङो सान्थि गायसननो हाबाय। सान्थिजों लोगोसे जोङो गोरोबलायनाय आरो खौसेथिखौ जोङो गायसनफानो हादों। सान्थि गोरोबलायनाय आरो खौसेथिया थायोब्लानो समाजा जेब्लायबो जौगासार जानो हायो। मानोना समाज जौगासारनो जोंनो सोलोंथाइनि गोनांथि दङ। गुफुं सोलोंथाइ जों होनो हायाब्ला, जोंनि बिमाफोरखौ जोङो माइनाव बिमा बानायनो हायाब्ला, जोंनि बिफाफोरखौ जोङो जोंनि बा एन्टि ससियेल एलिमेन्टफोरनिफ्राय उद्धार खालामनो हायाब्ला, जौ लोंनाय ताश गेलेनाय जुवा गेलेनायफोरजों गफबना थानाय जोंनि आखुथायफोरखौ जों नागारहोनो हायाब्ला जोङो मालाबाबो जौगानाय हारिजों फेरफाथिनो हाया। नोंथाङा जेसेबांखि सिलाय हमाथों मानो, जेसेबांखि थुंग्रि हमाथों मानो, जुदि खर'नि दावहायाव जों जुदि जेनोब्ला नोंथांनि सिलाय आरो थुंग्रिया खामानि गैया। बेनिखायनो दिनै जोंनि सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि फिसाफोरखौ गुफुं सोलोंथाइ होनायनि थाखाय जोङो दिनै मैखोमै खामानि मावदों। आरो गुफुं सोलोंथाइ होनोब्ला जोंनि गेजेराव नांलायनाय खमलायनाय दानज्लायनाय सुज्लायनाय थैनि बाला बोहैहोलायनाय, आं नोंथांखौ हिंसा खालामनाय, नोंथां आंखौ नायनो हायै, बेफोरबायदि अबस्थानिफ्राय जोङो हारिखौ बोखांना लाबोनांगोन। आरो बेखौ बोखांनोब्ला जोंनो गिबियाव सान्थि गायसननांगोन। सान्थिजों लोगोसे जोङो बर' समाज दानायनि सिमांल' नुयोबा जानाय नङा। गुबुन जातिफोरखौबो जोङो समानै बोखांना लांफानांगोन। जोंनि मोनसे गामियाव जुदि सासेल' मानसिया माहाजोन जानानै गुबुन न'खरफ्रा जुदि दुखिया जायोब्ला जेरै बे गामिया जौगानो हाया, थिग बेफोरबायदिनो जोंनि मोनसे हारिनि साखाथि फाखाथि थानाय जोंजों अराय सम रायजो जाफानाय गुबुन जातिफोरखौबो जोङो जौगाहोफायाब्ला बर' हारिखौ दानायनि सिमांखौ जोङो जेब्लायबो गोजानाव दोननांगोन।